हेलो गाइस, आंनि बे टट' फाग्ला इउटुब चेनेलाव आरो फरायहरनाय थाबावबाय। नै आङो आवजारगुरि गामियाव बेरायफैदों। नायलां नोंबो आवजारगुरिनि स्लुइस गेट फिसा दङ। नै आं बाव दिन्थिनि। दैया स्राय स्राय जाथारो। नायलां नै आं दिन्थिलांनि दैया नै स्राय स्राय मोजां। हाग्राबारिनि जानथार जायगायाबो नै जेब्ला मोननै रजोंबो खेबनां आवजारगुरि गामि आरो बियो। जों बाव थांगोन आबैनि बिनानाव आबौनाव आं दा खेबगोन बानायनाया। नायलांबाय था, आं दा दिन्थिलांगोन। जिरायग्रा साइस आवजार गुग्रा बाजार बियो नै। ओरै थांबाय आबौमोननिजों। फैनानै मोनफैबाय जों न'आव, नै आबैमोननि न'। गथ'फुर गामि होनो। नै आबैमोना गय बागाना गुवारथार, बिराद भराखा फिथाइयाबो। नै भरा भराथार। गया जा भरा भरा जेरैबो। गुवार दंथारो नै। बिगाथाम बिगाब्रैसो जागोनदां। मोजां नुयोबा लाइक हर, शेयार हर, कमेन्ट हर, साबसक्राइब खालायना हो, बेलाव थुनानै हो लोगोफोर। एसेनोसै, दोनथ'नाय जाबाय।